खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय नुदोंना लोगोफोरनि सिफुंनि बागै आरोना लोगोफोर जोंहाथ' बैसागु बोथोरा सफैसिगोन नङा होमबा दा बिनिनो आङो खेराइ सिफुं बा बैसागुआव दामजानाय सिफुं आङो बानायदों आरोना बेफोर जाहैबाय खेराइ सिफुं आरो लोगोसे आङो 6टा गुदुंनिबो बानायदों नै बेफोरखौ दा नोंथांमोननो फारियै देखायलांगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय दा अब्ला लोगोफोर माबायदि जादों नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैनोथ' आङो मा होनो खेराइ सिफुंखौ आरोना खेराइ सिफुंखौ सिगांनिफ्राय बानाय बिदिनो गोबां फानबोबायबो दङ आरोना फानबाय थानाय जादों दा नोंथांमोननोबो नै बैसागु सफैलायगोनखाय माने बानायखानानै दोननाय जाबाय स्टकआव दा नोंथांमोननो नांगौ जायोब्ला खबर हरनानै लांफैबानो जाबाय आरोना आं इसेबां बुरजा खालामाखै लोगोफोर प्राइसखौ जोंना एरियाबो खोब खाम सिफुंनि दोहौआ इसेबां नांफैयाखै नालाय जोंनियाव दा आङो खेराइ सिफुंखौ 350 हरो आरोना 350आव ओरैनोथ' 400 500 600 गाहाम थांबाय बियो अब्लाबो आङो जोंनि एरियाखौ नायनानै माने 350 हरनाय जादों आरो लोगोसे बिदिनो दङ 6टा स्केलनि बे 6 स्केल बेखौ आङो 250निफ्राय लानानै 600सिम दङ आरोना बियो 250निफ्राय लानानै 600सिमनि दङ आरोना बेखौ नोंथांमोना लांनो गोसोब्ला खबर हरनानै लांनो हागोन आरोना गोबां स्केलनि दङ दंनायाव नोंथांमोना अर्डार होबानो माने स्केल लायै स्केल बानायना हरो आरोना बिदिनो ए साब बि साब बिदिनो सि साब ना गासिबो मिडलनि आरोना मिडल फ्लुट बिदिनो गासिबो स्केलनिया दं आरोना खेराइनियाबो आरो अब्ला नोंथांमोना माबायदि एसे देखायनो नाजानोसै आङो दा सुनानै देखायबाय थाला नामा लोगोफोर भिडिअआ गोलावबो जागोन ओरैनोथ' गासिबो टुनिंआ थिगानोखा जायफोर बिथांमोना दामनो रोंग्रा माने दामबाय थाग्रा बिथांमोना माने दामबानो आन्दाज मोनगोन आरोना माबायदि एसे सुनायावनो आन्दाज मोनगोन आरोना माबायदि जायो दा अब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोनांथि जायोब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों कमेन्ट हरनानै लानो हासिगोन आरोना अब्ला नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअखौ नै लोगोफोर बियो जाहैबाय खेराइ सिफुं गोजा खेराइ सिफुं बियो बैसागुआवबो दामजागोन लोगोफोर बैसागुनि थाखायबो बानायखाबाय नै नोंथांमोना बैसागुआव दामनोब्ला खबर होनानै लांफैबानो जाबाय आरोना नैबे जाहैबाय 6 हल 6टा गुदुंनि बियो 6टा पर्दानि बेयावबो बेलेग स्केलनि दं आरोना बिदिनो गोबां स्केलनि दङ मा स्केलनि नांगौ बेखौ माने नोंथांमोना खबर लानानै लांनो हागोन आरो नायदो लोगोफोरनि सिफुङा बेनो बामथुमना लाଗୁलायबाय आं नै बेखिनियानो आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै बेयावनो गासिबो स्केलनिया दं आरोना लोगोफोर नोंथांमोना नांगौबा थाबैनो खबर खालामबानो जाबाय आरोना बैसागुआबो मोनफैसिगोन नालाय सोरबा माने लांनो खबर होदों आरोना नोंथांमोनाबो लांनो हागोन सोर नांगौ गोनांथि जादों मोनाथारसिगोन लोगोफोर आं भिडिअखौ मोनानानैसो खालामनाय जाबाय नालाय खोमसि नुदों आरोना बोरैबा मोनसे नुदों लोगोफोर साउन्डखौ जुदि खोनासङोब्ला नोंथांमोना नायनो हागोन नै माबायदि गाबो बेबो जाहैबाय खेराइ सिफुं आरोना 9 गुदुंनि आरोना दामना नायनि माबायदि गाबो साउन्डआ
गाबो आरोना गाबनायाथ' बेबो बिराद मोजां गाबो लोगोफोर बेनिफ्राय नै बेफोरखौबो नायनि गासिबो थिगानो गाबो लोगोफोर साउन्डआथ' अब्ला खेराइनि सिफुंनि साउन्डआथ' गासिबो थिगानो नालाय दायो 6था गुदुंनिखौ नायनोसै लोगोफोर 6था गुदुंनिया माबायदि गाबो नै बियो 6था गुदुं C साब मिडल नै बियो C साब मिडल आरोना आरो C मिडल दङ C साब मिडल दामथारलाना आङो लोगोफोर बारा जालायलांला आरोना आंना दामनायानो बे D साब मिडल मोननै गावबाय माथो बियो बोरै गावखोथाय गाबसालानो नामा नै थिं मानोबा एसे गावबाय लोगोफोर नै ओंखायनो मोजां गाबासै